बाथ्राया खूब सिरियास थारैनो बुंनो थाङोब्ला एसे अल जेनेरेल हिसाबै रायजो राजा हिसाबै मानगोनां प्रमद बर' बिथांनि सासन खुंनाय समाव सान्ति फैबाय होननानै बुंदों। थारैनो रायजो राजाफ्रा थारैनो खुनु राजनितिक खुनु जेबो माबा मोनसे एंगेलाव लायागारा जन साधारन मानसि एसे हिउमेन बिइं हिसाबै साननानै नायोब्ला थारैनो प्रमद बर' बिथांनि सासन खुंनाय समाव सान्थिया फैमारदोंना रायजो राजाफोर सान्थिया फैमारदोंबा फैमारदों फैमाराखैबा फैमाराखै नोंथांमोना कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहर। आरो मानगोनां हाग्रा बिफाननि एम रन्जित बसुमतारी बिथाङा गोबां टेलेन्ट गाइखेर फिथाइ सामथाइ जानानै दैदेनगिरि जानाय सासे टेलेन्टेड बयनिख्रुइबो टेलेन्टसिन बेनो। दा बिथाङा रावनिबो रायजो राजाफोरखौ खस्थ' होआखै रायजो राजाफोरखौ असान्ति खालामाराखैना बिथांनि डिपार्टमेन्टनि गेजेरजोंनोथ' जोंसार आरो जनकमोनखौ निमाहा होनो हायामोन आरो डाइरेक्ट टेक एनकाउन्टार आरो बे बोराय साइकेलजों बन लायनो थांनायखौबो लगे लगे मेलेम गलायनाय डिस्टेन्स मदनिफ्राय गावनानै लिलिलाला मेलेमखौ होदों। मा बेफोर मोनफा मोनफा थारैनो बुंनो थाङोब्ला रायजो हिसाबै सासे एसे हिउमेन बिइं हिसाबै सानोब्ला बेफोर मा सान्थिनि सेम्बल नामा बियो बे सान्थिखौ इन्डिकेट खालामो नामा असान्थिनि मोनसे सेम्बलसो। बेखौनो दिनैनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना जाराफुरा नुनो मोनगोन। फारसेथिं गोसोआव लानो गोनां बाथ्राया बेबो जोङो रिजनेल पलिटिकेल पार्टिसफ्रा गावजों गाव बोलो होबाय थानानै नारा नाथा जुजिलायबाय थानानै गुबुन फारसेथिं नेशनेल पार्टिया जुदि थब्लं आवगयबोयोब्ला जों मा बुंगोन उनाव जों फस्थायगोन आरो मोननैजों खौसे जानो हायैनि प्रश्नआबो फैया। जों खौसेबो जानो हायो रिजनेल पार्टि जेसेबां दं बेखौ लानानै मोनसे ना दिनैनि समाव रिजनेल पलिटिकेल पार्टिसफोरखौ बबेबा मोनसे कनफ्लिक्टआव एंगेज खालामनानै दोननानै नेशनेल पार्टिया आवगयबोनाया बा नेशनेल पार्टिया माबा माबि खायदा बुद्धि लाबाय थानाया नेशनेल पार्टिनि मोनफा मोनफा पलिटिकेल एजेन्डा नामा जों बेखौबो साननो गोनां जाबाय। दिनैनि समाव जों रिजनेल पार्टिसफोरखौ एंगेजआव दोननानै बिथांमोना थुबसा जौगाफैनायनि राहा लामाखौ लादों नामा बेखौबो साननो गोनां जाबाय। दा अब्ला नैबे खोथाखौ नोंथांमोना जोबजासिम खोनासंलांदो। सासे सुबुङा मानगोनां फेरेंगा बिथाङा जे रायजो राजाफोरखौ एभेक्सन खालामनानै माबादि असान्थियाव दोनदोंमोन बेखौ रग' रग' बुंलांदों। सैथो बाथ्रा बेखौथ' जों बयबो रायजो राजाफ्रा बयबो नुदों नङा होमबा सुक्ति जानाय समनिफ्राय जों आराम्भ जुदि खालामोबा हा आरो अख्रांनि माने डिफारेन्स दङ। हाग्रामा महिलारि सारा 2003नि 10 फेब्रुवारियाव जि सुक्तिखौ खालामदोंमोन बिटिसि सुक्ति बे बिटिसि सुक्ति खालामनाय समाव हाग्रामा महिलारि सारा बे बिटिसिआव थानाय 26टा बिभिन्न जाति जनगोष्ठीनि माने जातीय संगठनफोरनियाव सोंनानै सुक्ति खालामदोंमोन। बिनि उल्थायै जे थांनाय 2020नि जि 27 जानुवारि जि माने बिटिआर एग्रिमेन्ट बे बिटिआर एग्रिमेन्टआव बिनि अपोजिट उल्था सावगारिखौ नुनो मोन्दों। प्रमद बर'आ एनडिएफबिजों जानो गोनां सुक्ति बे सुक्तिखौ गाव हाइजेक खालामनानै रावनावबो सोङा हसिया बे माने जि सुक्ति बे सुक्तिनि माने दफाफोर गावनि गोसो बायदि बानायनानै दिनै बर' रायजो राजाफ्रा बिनि फिथाइखौ भुगिनांदों। बेखौ रायजो राजाफ्रा बयबो रोखा नुनानै दं। दा बेनिखायनो दिनैनि थारिखआव बिटिसिनि बे 40टा समस्थियाव थानाय गासै रायजो राजाफ्रा बिभिन्न जाति जनगोष्ठीनि रायजो राजाफ्रा बिपिएफ सरकारनो बा बिपिएफ दोलोनो भट होनानै हाग्रामा महिलारि सारखौ गादियाव जिरायनो थाखाय बयबो साखाफारा जानानै दं। आरो बिनि गेजेराव जों मोनसे खोथाखौ जों बुंनांगोन बिथांमोना बुंनानै लाबाय थायो माने दिनैनि थारिखआव सान्ति फैबाय होनना बुंबाय थादों। सान्तिया बोरै फैदों असान्तिखौ सोर खालामोमोन बेफोर बाथ्राखौ बुंबाय एसे गाज्रि खोनायो नङा होमबा। सान्तिया बोरै फैदों आरो बे असान्तिखौ सोर खालामोमोन बेफोर बाथ्राखौ दिनैनि थारिखआव जुदि जों बुङोब्ला माने एसे गाज्रि खोनालायबाय। बे फेरेंगा ना मा होनना बुङो बै माने फरेस्ट डिपार्टमेन्टनि एम बिथाङा माने हब्रा बुंबाय थायो माने हाग्रामा महिलारि सारनि सरकार सालायनाय समाव असान्तिमोन होनना बुङो। असान्तिया सोर खालामदोंमोन बे हाग्रामा महिलारि सारा जेब्ला माने 17 बोसोर माने सासन खालामदों बे 17 बोसोर सासन खालामनाय समाव फेरेंगामोन बायदि मानसिया बे गबिन्द बसुमतारीमोन बायदि मानसिया मा खालामदों मा खालामाखै गासैबो रायजो राजाफ्रा नुजोबदों नङा होमबा। गासैबो रायजो राजाफ्रा नुजोबदों। दा बेनिखायनो दिनैनि थारिखआव रायजो राजाफ्रा एखेबारे स्पष्ट फैबाय थानाय समाव सोरजों थानानै
माने भट होयोब्ला रायजो राजाया मुलाम्फा जागोन रायजो राजाया बेनिफिट जागोन बे खोथाखौ बयबो मोजाङै मोनदांनानै दङ आरो बिनि गेजेराव मोनसे खोथाखौ जों बुंनांगोन बे सान्थि असान्थिनि खोथा बुंग्रा मानसिफोरा दिनैनि थारिखआव गावस्रा गादियाव जिरायनानै थानायनि उनाव गासैखौबो बावजोब्बाय प्रमद बर' सारनि खोथाखौ जों दिनैनि थारिखआव जों स्पष्ट बुंनो हायो जाय प्रमद बर' सारा दुलाराय बर' फरायसा आफादाव गोबाव सम थानानै बर' जातिखौ गावनि खिथु उनाव लांनानै लोब लोब लांफानानै आन्दलन खालामदोंमोन बे आन्दलन खालामनायाव बर' रायजो राजाफोरखौ माने गिदिर गिदिर बाथ्रा बुंनानै माने फोथायहोदोंमोन बिसास खालामहोदोंमोन जायनि थाखाय रायजो राजाफ्रा बिथांमोननि उन उन थांनानै माने आन्दलनाव बाहागो लाफादोंमोन बिनि परिणाम बिनि फिथाइखौ जों दिनैनि थारिखआव बे 5 बोसोरनि गेजेराव जों नुजोब्बाय थांनाय बे 2020नि जि बिटिआर एग्रिमेन्ट बे बिटिआर एग्रिमेन्ट गेजेर बिथांमोना गिदिर गिदिर बाथ्रा बुंदोंमोन बेयाव थानाय बे मोनब्रै बिटिसिनि मोनब्रै जिल्लायाव माने डेभेलपमेन्टनि माखासे खोथा बिथांमोना बुंदोंमोन गोदान गोदान माने माखासे फसंथानफोर बिथांमोना लाबोगोन होनना बुंदोंमोन बै गावसोरनि खुगाजों बुंनाय बे गिदिर गिदिर माने फसंथानफोर बे अनुस्थानफोरखौ दिनैनि थारिखआव बिथांमोना मोनसेबो माने बानायनो हायाखै जोंनि खाथिनिफ्राय जों एग्जाम्पल होनना जों बुंगोन जों फार्स्ट सेरफां समष्टिनिफ्राय बिथिंजाय बानासुरनि नामाव माने गहपुरनि हलंगिसिम माने मोनसे राजा लामा बानायनो गोनांमोन बे मा जादों मा जायाखै रायजो राजाफ्रा नुबाय जोंनि खाथियाव थानाय बे रौतायाव अर्गेनिक इउनिभारसिटि बानायनो गोनांबो बबाव बानायखो उदालगुरियाव एनआईटि बानायनो गोनां दंमोन बबाव बानायखो भैरबकुन्द'आव माने इन्दिरा गान्धीनि नामाव ट्राइबेल इउनिभारसिटि बानायनो गोनांमोन आरो बेबायदिनो गोबां दङ बिटिसिनि बे मोनब्रै जिल्लानि गेजेराव दिनैनि थारिखआव खिन्थु जों मोनसेबो दिनै मोगथाङाव जों महर नुवाखै बेफोरखौ गासैखौबो गारजोबनानै जोङो दाख्लैबावनिफ्राय आरो माखासे जोङो जाथावै जाथाय माने जोंनि माने जाथिया खहा जानाय खामानिफोरखौ जों दाख्लैबावनिफ्राय नुबावदों बिनि गेजेराव दाख्लैबाव जों मोनसे जाथाय नुदों जाय जाथायखौ जों मालाबाबो खोनाफेराखैमोन नुवाखैमोन खोनायोमोन जोङो माने आसाम सरकारनि गेजेराव मालाबा मा खयलानि सिन्डिकेट माबा दाउनि सिन्डिकेट माबा दाउदैनि सिन्डिकेट माबा सुपारि सिन्डिकेट बेबायदि खोनायोमोन जों खिन्थु थांनाय खैदिनमाननि सिगाङाव प्रमद बर' सारनि डिपार्टमेन्ट इडुकेसन डिपार्टमेन्टनिफ्राय बिटिसिआव थानाय बड'लेण्ड इउनिभारसिटिनि आन्डाराव बे 33टा कलेजनि गेजेराव बिजाब साप्लाइनि मुङाव जे 500 थाखानि बिजाबखौ पाइरेसि खालामनानै 15,000 दाम खालामनानै बबेबा दिल्लीनि बाहेरा मानसि बहिरागत मानसि सोरबा जेएन ब्रादार्स कम्पानिनो माने बिजाब साप्लाइ होनाय बिनि उदाहरणफोरखौ जों नुदों दा बे माखौ बुजायनो थांदों बिनि गेजेरजों जोंनो रायजो राजाया डेभेलपमेन्ट जानायनि मा बाथ्रा बुंनो थांदों प्रमद बर' सारा बेखौ जोंनो माने रायजो राजानो स्पष्ट खोन्थानांगौ आरो बिनि उनाव दिनैनि थारिखआव माने जों माने जोंनि बर' रायजो राजा आइ आफामोना माने सान हर बेयाव माने राजा लामायाव ओंखारनानै न'निफ्राय ओंखारबोनो जाया लोङा माने गांनाय उखैनाय गारनानै सोरबा आदानि कम्पानि माने 3,600 बिघा हा होनो दिनै थांगासिनो दङ बेयाव थानाय बे बर' रायजो राजाफ्रा गोदो गोदायनिफ्रायबो रायजो जाबोदोंमोन बेयाव थानाय बे रायजो राजाफ्रा आइ आफामोना दिनै माने न'आव माने उन्दुनाय गैया जानाय गैया लोंनाय गैया असान्थि माने बे लामायाव ओंखारबोनानै दिनै आन्दलन खालामनो गोनां जादों बिनि सायाव दिनैनि थारिखआव प्रमद बर' सारा मानो फंसेबो बाथ्रा बुङाखै बेखौ रायजो राजाफोरनो बिथांमोना स्पष्ट बुंनांगौ मा खारनाव मानो दिनैनि थारिखआव बे जोंनि ट्राइबेल बेल एन्ड ब्लकआव थानाय बे हाखौ मानो 3,600 बिघा गाहाम मानो आदानि कम्पानि मानो गथायनो थांदो बे बाथ्राखौ बिथांमोना स्पष्ट बुंनांगौ सरकार जोबनोसै समाव थामसा जोबनोसै इलेक्सन जानोसै फैगोन सेप्तेम्बर दानाव नङा होमबा बिनि गेजेराव बिथांमोना रायजो राजाफोरनि गेजेराव फैनानै आरो गिदिर गिदिर माखासे माबा बाथ्राफोर बुंबावो बेफोरखौ जों बुंबावला दा बिथांमोनखौ आं खावलायदों प्रमद बर' सारखौ खावलायदों बे 3,600 बिघा हा जे आदानिनो होनो थांदों बेखौ बिथांमोना रायजो राजानो माने स्पष्ट बुंनांगौ स' नुनो मोनबाय स' थेंक इउ very much for watching. Love you.